बेखौहाय बे हारिया बर' हारियानोथ' जोंनि लाइमोनखौ बर' बाखौनो ओंखायनो जों मालाय हारिखौ लानांगौ गोनां जादों दा। तुमको 2 नंबर लड़की समझ के। हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय सासे बर' हिन्जाव माने गुबुन हौवा लानानै ओरैबायदि बुजिनो रोंबाय, ओरैबायदि बुजिनो गोरों जाबाय, माने बे गावनि बुजिनो हानायजोंनो गासैबो जोंनि बर' हारिखौहाय कन्ट्रल खालामजोबनो नागिरग्रा सासे बर' आइजो। नोंथांमोना बे रेकर्डिंखौ खोनाबाय जानो हागौ। आंनि सेकेन्ड चेनेलाव बे रेकर्डिंखौ आङो हगारदों। नोंथांमोना जुदि खोनायाखैब्ला बे रेकर्डिंखौ थांनानै खोनासंहै। बियो जोंनि बर' हारिखौ मा बुंदों। खोथायानो सुरु जादों जाहैबाय गुबुन हारिनि फिसाय लाग्राफोरनि सायावहाय भिडिअ खालामनायनिफ्राय बियो स्टार्ट जादों। माने गासैबो इउटुबारफ्रा सोरबा सोरबा इउटुबार आंल' नङा गासैबो इउटुबारफ्रा गुबुन हारि फिसाय लानायनि सायावहाय खोथा बुङो, भिडिअ बानायो। बै भिडिअ आपल'ड जाब्लानो गावसोर नुब्लानो बिसोरो आंनि सिगाङावहाय कल खालाम रायहरनो। बे खनसेल' नङा गोबां बार जाबाय, खिन्थु आं बे बाराव सहायनो हायाखिसै। बे बाराव आं एक्सपर्ट खालामनानैसो गारगोन। नोंथांमोना गासैखौबो आङो खोथाखौ बुंलांजोबगोन। मेरा कैरेक्टर का बारे में बात करने आया। तुम्हारा कैरेक्टर देखा कभी? मैं तुम्हारे जैसा नहीं है। तुम शादी से पहले बिना शादी का बच्चा पैदा किया। क्या भूल गया? वो भूल गया? मैं तुम्हारे जैसा शादी से पहले बच्चा पैदा नहीं किया, लेकिन तुम शादी से पहले एक बच्चा पैदा किया बिना शादी का। किसका कैरेक्टर अच्छा है बोलो? मेरा कैरेक्टर के ऊपर बात करने आया। खुद को बचा नहीं पाता और दूसरों का कैरेक्टर में अंगुली डालने के लिए आता है। मैं सब समझता हूँ तुम कैसा औरत है, तुम्हारा कैरेक्टर कैसा है, मैं सब समझता हूँ। बिना शादी का बच्चा पैदा करने की बात डॉक्टर ने तुम्हारा वो बच्चा दानी, क्या बोलते हैं, बच्चा दानी, वो काट दिया गया, इसलिए तुम अभी बच्चा पैदा नहीं कर सकता। तुमको रेंडी समझ लिया था डॉक्टर ने, इसलिए पूरा ख़त्म कर दिया तुम्हारा वो बच्चा दानी, इसलिए तुम अभी बच्चा नहीं मिलता। और भी मैं जानता हूँ तुम्हारा कैरेक्टर का बारे में। मैं तो क्या, मैं तो ऐसा ही है, पहले जैसा अभी भी ऐसे है। पति नहीं मिला और तमिलनाडु में आके तमिलनाडु का लड़का से शादी करके वो लड़का फंस गया। अभी बच्चा नहीं मिलता क्योंकि तुम्हारा बच्चा दानी ख़त्म हो चुका है पहले से। ये वीडियो अपना पति को दिखाओ, वो समझ लेगा। हो सकता है तुम झूठ बोल के उसको शादी किया, वो भी छोड़ देगा मालूम होने की बात। दिखाओ, दिखा सकता है तो दिखाओ। मैं हिंदी में इसलिए बोल रहा है उसका पति भी समझ जाए। किसी का भी जाति में खुद का जाति को छोड़ के दूसरा लड़का से शादी करेगा तो उसको सब माना करते हैं। किसी का जाति में जाके देखो, ये हिंदू लड़की मुसलमान लड़का से शादी करने के लिए जाता है तो इसको माना करता है। मैं अभी कर्नाटका में है, मैं कर्नाटका में कर्नाटका लड़की मैं प्यार करके यहाँ से लेके जाएगा तो यहाँ का लोकल लोग मुझे बागा बागा के मारेगा, मालूम है। अब तमिलनाडु का लड़का लिया, मैं तमिलनाडु में जाके तमिलनाडु का लड़की लेके आऊँ, तमिलनाडु वाला लड़का लोग मुझे बागा बागा के मारूंगा, मार डालेगा, मालूम है। सबका जाति में माना है, माना करता है दूसरा का जाति से शादी करने के लिए, फिर भी लोग मानता नहीं है, करते हैं। कोई बात नहीं है। इसमें फ़ोन कर करके मुझे गाली देने के लिए किसने हक दिया? वीडियो आलो तो कोई भी करते हैं, सब माना करते हैं, हम लोग भी माना करते हैं, तमिल भी माना करते हैं, कनाडा लोग भी माना करते हैं, सब जाति में माना है, हम लोग भी तो माना ही करेगा। तुम दूसरों जातियों के साथ शादी किया, तुम चुप रहो ना। उसमें फ़ोन करके हम लोगों को गाली देने का क्या हक बनता है आपका? तुम शादी किया, तुम चुप रहो, क्यों फ़ोन करके गाली देना है? खुद को पति को सब बताओ, वो भी छोड़ देगा तुमको। तुम तो हमेशा के लिए बच्चा नहीं मिलता अभी, क्योंकि डॉक्टर ने तुम्हारा वो ख़त्म कर दिया। तुमको 2 नंबर लड़की समझ के पहले से। अभी का बात नहीं है, 25 साल पहले का बात है। मैं सब जानता हूँ। बिथाङा आंनि केरेक्टारनि सायाव रायलायदों। आंनि केरेक्टारखौ साननायनि सिगां गावनिखौ सानग्रोबानो जाबाय। आङो नोंसोर बायदि सिख्ला बैसोआवनो गथ' खाङाखै एबा सेंग्रा बैसोआवनो आं गथ' खाङाखै। नोंसोरसो सिख्ला बैसोआवनो फिसाय गैयाग्रा गथ' खांदों। अब्ला सोरनि केरेक्टारा मोजां? साननानै नायनाया मोजां, गावखौ बासिग्रोनाया मोजां। आरो नोंथाङा खृष्टान हिन्दुनि खोथा लाबोदों, बेयावहाय हारि बासायनायावहाय धोरोमनि खोथा फैया। धोरोमनि खोथा दासान बेयाव
धोरोमा गावबा गाव पार्सनेलसो हारि बासायनायाव हारिखौ नोजोर हो धोरोमनि खोथा दाफैबो आं बेखौसो बुंनो थाङो आरो बुंबावदों बियो बर' हिन्जावफ्रा एसे गाज्रि सोमोन्दो जालानो माने बर' हौवाफ्रा लाया नागारो हारसाफ्रा लायो गुबुन हारिया लायो मुगैया सुगैया लायो नैफोरबायदि खोथा बुंदों दाय जालायनाया जोंनि गोरोन्थि गैया जों हौवाफोरनि गोरोन्थि गैया मालिकआथ' नोंसो बेखौ बादा होनांगौआथ' नोंसो गावबा गावनि सोलेरखौ बादा होना लानो हायाखै खोबथेनानै लानो हायाखै नोंसो खुला हगारसारदों खुरनानै होब्लाथ' जाग्राया थाखागोन बियो नोंसोरनिसो गोरोन्थि बेखौ हौवाफोरनि सायाव दाय होनानै लाब गैया बियो नोंसोरनिसो गोरोन्थि आरो नोंदि बायदि बैथाला थैथाला ओरैबायदि खोथा बुंदों केरेक्टार लेस नाथाय नोंथाङानो केरेक्टार लेसआ नङाब्ला नोंथाङा 20 बोसोर सिगां सिख्ला बैसोआवनो गथ' लानाय नङामोन गावनि केरेक्टारखौ सानग्रो जोंनिखौ नायनायनि सिगां माथो ओरैबायदि सालाक मानसि नोंलाय ओरै द्लुन नालेब खोथा रोगाग्रा साला लेब माइलानि हिन्जाव आंजों हले बासियालै आं एक्सपर्ट खालामनानैसो गारो आं बार बिदिखौ आं खोनासंबाय थानो हाया रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिजोबगौ देरहासार इउटुबार आं भिडिअबो बानायाखैमोन दै देरहासार इस्लारि बिथाङा मोनसे भिडिअ हगारदों दाख्लै बे बिहारि हौवा लानानैहाय होखारजाबाय थादों होननायनि सायावनो मोनसे भिडिअ लाबोदों बेनि भिडिअखौ नायनानै आंनावसो रागा जोंबाय थाबाय फनाव आंनावसो रागा जोंबाय थाबाय खोन्थाहरबाय आङो देरहासारनाथ' जोंनि टिमनि मानसि खोन्थाहरबाय आङो देरहासारनो नाम्बार बिहरबाय हरबाय आङो रायहरजादों देरहासारजों आरो आंनावहाय फन खालामबाय हरावहाय माने बे खेबसेल' नङा बियो खनले बेफोरबायदि गुबुन हारि हौवा लानायनि भिडिअ इउटुबाव आपल'ड जाब्लानो जायखि आपल'ड खालामा मानो आंनावसो कल खालामनानै रायहरलाबायो मानो बिदि होबाय थायो नोंसोर मानो बिदि भिडिअ बानायबाय थायो नोंसोरो गावबा गाव सिरि थाना नै बेफोरबायदि बार बुंबाय थायो ओमफ्राय समनि गेजेरावहाय जोंनि हारिखौ ओरैबायदि गाज्रि बखियो बर' हारियाव जोनोम मोननानैहाय नै बेयावसो राग जोंनानै आं बे कल रेकर्डखौबो होदों ओमफ्राय आं बे भिडिअखौबो बानायदों आं एक्सपर्ट खालामनानैसो गारगोन बे बारावहाय आङो खनले बेफोरबायदि बुंजाबाय थाया बेफोरबायदि गाज्रि बुंबाय थायोब्ला बेलाय मालाय मानसि आंनि न'खरनि मानसिखौबो गारां बेखौबो एक्सपर्ट खालामनानैसो गारगोन खिन्थु आंजों बांद्राय खेला दागेलेखा मोजांलासो मोजां गाज्रिलासो गाज्रि नों मोजां धोरोमनि खोथा रायलायदों ख्रिस्टियान धोरोम नों ख्रिस्टियान धोरोम इसोरखौ गिग्रा माब्लानिफ्राय इसोरखौ गिग्रा जाखो नोंलाय हा इसोरखौ गिग्रा मानसिया बेफोरबायदि मालायनि केरेक्टारनि सायावहाय खोथा बुङा नैबे बेंज्लाय नार्जारिनाव सों इसोरखौ गिग्रा मानसिया इसोरनि फिसा इसोरनि खामानि मावग्रा मानसिया माबायदि साइलेन्ट थायो नैबे बेंज्लाय नार्जारिनाव सों नों इसोरखौ गिग्रा मानसि नङाब्ला नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोथाबो ओंखारा नोङो 2008निफ्रायनो आंनाव कन्टेक्टआव दंमोन आंजोंहाय कन्टेक्ट दङ नाथाय दिनै फैनानै 2022 सनावहाय आंनि केरेक्टारखौ दिनै गाज्रि नुफैदों आंनि केरेक्टारनि सायाव सायख'नो फैदों सिगाङाव नोंनि केरेक्टारखौ सायख'ग्रो बै समाव मा जाबोआ आंनिसो खोथा रायलायनो फैदों जोङो मिथिजोबगौ इलु इला जों मालायनि लाइफखौ बुङासो नाथाय नों आंनि पार्सनेल लाइफआव हाबनानै खोथा बुंदों बारदों बेनिखायनो नोंखौ दिनैहाय एक्सपर्ट खालामनाय जाबाय बेखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरो गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायो गुबुन हारि लानानैहाय जोंनि बड'लेण्डआवनो हा बायना दोनहैदों हा दङ बेफोरखौ जोङो सिज खालामनांगौ आंनि बायदिब्ला बेफोरबायदि हारिखौ नेवसिग्रा हारिखौ निन्दिग्रा मानसिफोरनो हा होजाया जोंनि जायगायाव गुबुन रायजोआव हाबा जादों बेयाव बे हौवाजोंनो थानानै जाथों जोंनि रायजोआवलाय मानो हा नांगौ बिसोरनो सिज खालामनांगौ सरकारा बिसोरनि हाखौ आरो बेवहाय सोरखारनि माबा अफिसफोर नङाबा माबा गेलेग्रा फोथार नङाबा माबा जोंनि मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरनि मुङावहाय गिदिर फुख्रि बुरनांगौ आरो बेवहाय राजानि सान्थ्रिफोर दुगैग्रा माबा स्टेन्ड गार्डेन साइज स्टेन्डार्ड बेफोरबायदि बानायना दोननांगौ बैफोरनि हाखौहाय जोंनि बर' हारियावनो जोनोम मोनदों बर' हारिखौनो गाज्रिनो बुजिनो रोङानो बर'नि खर'आ जायानो बेफोरबायदि बुंनो फैदों गाव बिराद बुजिनो गोरों जाबाय आउटनावहाय दस्रायावहाय तामिलनाडुआवहाय फिसाय लाहैनानैहाय ओरैबायदि बुजिनो रोंबाय बेनो बुजिनो रोंनाया बुजिनो गोरों मानसिनिफ्रायनो बैथाला राव ओंखारबावो खिन्थु नों आंनिफ्राय बैसोआव देरसिन बेफोरबायदि इउटुबारफोरखौ बेफोरबायदि मोनसे भिडिअ आपल'ड जालानो फन खालामनांगौ रायहरनांगौ नङा आङो जोंनानैसो दंमोन सिरि बिनि सायावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा खालामनांगौ बैफोरबायदिनो हा होनांगौ ना होनाङा
मयबा आमथेखायावबो हाबा हैदों होनना खोनादों रेल गामिया जाहैबाय 6 नं फाथाबारि सिगाङावबा मा टाइटेलमोनथाय रिना मा लिरोमोनथाय बर'आवबा दाथ' रिना राज जाबाय कानाडा जाथियानो होन तामिल जाथियानो होन असमिया जाथियानो होन आसामिस जाथियानो होन राभा जाथियानो होन गार' जाथियानो होन खासिया जाथियानो होन गासैनावबो गाव गावनि हारिखौ बादा होयो गाव गावनि हारिनि आइजोफोरखौ गुबुन हारि हौवाजों हाबा जानायखौ बादा होयो जेरावबो दं बादा होग्राया जेरावबो दं दा आं बेयाव कर्नाटकायाव दङ बे कर्नाटकानि कानाडा सिख्ला आंनो गोसोथो दा बेयावनि लकेल मानसिफ्रा लकेल सेंग्राफ्रा आंखौ होसो होसो बुगोन नङाबा बुथारगोन तामिलनाडु थां तामिलनाडुआव आङो होजोंनि सिख्ला गोसोथो होजोंनि सेंग्राफ्राबो बुगोन होसो होसो बुगोन नङाबा नोंखौ खोमागोन जेरावबो बादा होनाय दं बेनिखायनो जोंबो बादा होयो बेयाव मा गोरोन्थि नुदों नोंसोर हारसा फिसाय लादों नोंसोर स्रिथा जोंखौ फन खालामनानै रायबाय थानायनि मा गोनांथि दङ जोंथ' बादा होखागोन गावनि हारि हिसाबै जेरावबो थां शिलं थां मेघालय थां अरुणाचल थां गासिनबो हारियावनो गावनि जाथिखौ बादा होनाय दं हिन्दु सिख्लाफ्रा मुस्लिमान सेंग्रा लायोब्ला बेखौबो बादा होनाय दं जेरावबो दङ गावनि हारिखौ बासायनाय गावनि हारिनि हिन्जावफोरखौ गुबुनजों हाबा जानायखौ बादा होनाय जेरावबो दङ नोंहालाय माथो खिबुआव खुजायलु बानलु आलौबाय थादों मानो फन खालामनानै रायहरबाय थादों दिन्थिनो हायोला दिन्थि नोंनि फिसायनो आं गासिबो खोथाखौ हिन्दीयावबो बुंदों माखासेखौ आं बुंबावाखैसै हिन्दीयाव खिन्थु फारसेनिफ्राय आं हिन्दी बुंनांगौला गाबोनो ओरै गारजागोन नोङो मिथिबाय नोङो आंनि लाइफआव हाबनानै खोथा बुंदों आंनि केरेक्टारनि बागै खोथा बुंदों जुदि इसिबां मोजां नुदोंब्ला नोंनि न'आव लांनानै फिहै आं बे फंसे खोथाखौ बुंगोन ओमफ्राय जोलैनो हालथि सुनानै दोनहै बिराद मिलायफ्लेथारो नोंजों नोंसोर एखे दाइसनि मानसि गासे सयथानानो दानाय नोंसोरखौ धोरोमनि खोथा रायलायलायनो फैदों इसोरखौ गिग्रालायनो इसोरनि फिसालायनो दाने गावनि खुगाया मा ओंखारलांखो उनावहाय गाज्रि बैथालानो गुन्दानो गाज्रि ओंखारलांबाय इसोरखौ गिग्रा मानसिया इदि नङा मोजां मोनथिगौ आङो आरो बेबायदि बर' जाथिनि सायाव खोथा बुंनो गोसो दङ अनलाइन फैनानै बुंफै प्रेस मिट होफै पार्सनेल फन खालामनानै मानो बुंबाय थागौनो सहायनो हालायो अनलाइन फैनानै बुंनो हाया नामा नोंनि बे पार्सनेलाव रायबाय थानायखौ सोरबा मिथिगौ नामा नोंजों जाय मानसिया थादों बै मानसिफ्रा नोंखौ मिथिजोबगौ नोङो जोंनि बर' हारिनि सायाव मा रायो मा रायलायो जोंनि बर' हौवाफोरखौ मा बुङो बिसोरो गासैबो मिथिजोबगौ थगायनो हाया बिसोरो मिथिखागौ आं मोजांनो नों ओरैबायदि जोंनि हारिखौ बखियो ओरैबायदि बर' हारिखौनो गाज्रि गोजानो केरेक्टार मोजाङानो खर' गाज्रिनो बुजिनो रोङानो बेफोरबायदि खोथाखौ नों अनेक बुंबोयो जाय नोंजों लोगो जाबाय थायो बै मानसिया मिथिगोन नोंखौ आं बेखिनिखौ बुंबाय खिन्थु बै लोगोफ्राबो नङा बिदि नङा होननो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन आं गोबाव खोथा सावरायले बे हिन्जावनि रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासङाखैब्ला आंनि सेकेन्ड चेनेलाव थांनानै खोनासंहैब्लानो जाबाय बियो जेरावनिबो नङा आंनि गामि खाथिनिनो चिरां जिल्लानिनो बियो 6 नं फाथाबारिनि आरो दा आमथिखायाव हा गोदान बायदों होनना खोनादों आङो सिससो खालामनांगौ बिदिनि हाखौ